सानसे हाबाफारियाव फुंनिफ्राय लानानै दासिमाव मा हाबाफारि लानाय जाखो नोंथाङा मा बुंगोन? दिनैनि जोंनि बे रुपाथि फोरबो फालिनायाव दिनै 28 अक्ट' बे अक्ट'आव जों फुंबिलियावहाय ओरैनो नेम बायदियै फिरफिला उरायहोदों मोनबा गाबनि बे मोनबा गाबा बाथौनि आरो बेजों लोगोसे फिरफिला उरायखांनायनि उनावहाय जोंहा मुंख्लं बाउनाय नेमखान्थि दङ। आगुनि मानसिफ्रा माने फालिलांबाय जोंनि बाथौ धोरोमखौ बिसोरनि थाखायबो जों सोरगोआव आलो गोजोन थानो मोन्थों होननानै मुंख्लंफोरखौ जों बिबार खावनाय हाबाफारि लाफादों। बेजों लोगोसे बेखौ बाउफानायनि लोगोसे उनावहाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोबनायनि उनाव जोंहा बाथौ थानसालियाव आर'ज लादों। आर'ज जोबखांनानै दा जोंनिया बे समावहाय जों दा साहा पानि लोंलायबाय बेनि उनावहाय जों दा साहा पानि लोंखांनायनि उनावहाय जामु जानाय दङ। जामु जाखांनायनि उनावहाय जोंहा दा 7 रिंगायाव बाथौ आर'ज दंबायो। बिनि उनावहाय आरो माखासे हारिमु बादायलायनाय जों आखायाव लादों। 8 रिंगायाव आरो 10 रिंगासिम जोंहा बे हारिमु बादायलायनाया थागोन आरो। गाबोनहाय जिथु सानसे हाबाफारि दंबावो मा हाबाफारि लादों गाबोन? गाबोन माने 29 मायथाइ गोग्लैयो गाबोनहाय जानुवारि दाननि 2025नि बिनि थाखाय जोंहा रुपाथि फोरबो फालिनायजों लोगोसे माखासे जोंहा गिदिर गिदिर मानसिखौ हांख्रायनाय जादों जोङो बाथौ धोरोमनि बागै जोंखौ फोरोंलांनो थाखाय बुजायलांनो थाखाय बेयो गाबोनहाय फुंनिफ्राय 8 रिंगानिफ्राय जागोन। 8 रिंगायाव जोंहा बाथौ आर'ज दंबायो। बिनि उनावहाय 10 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम जोंहा जामु जानाय। बिनि उनावहाय जोङो 1 रिंगानिफ्राय माबा दङ जोंहा गेवलां मेल माने बाथौनि सोमोन्दैयै बे गेवलां मेलावहाय जोंहा हांख्रायजानाय आलासिफोर दङ। जोंहा गुदि बाथौ धोरोमनिनो सेन्ट्रेल बाथौनि आफादगिरि बिथां देरला मांग्रा गयारि आरो बेजों लोगोसे हांख्राय जाबावदों जोंहा आसामनिनो स्पिकार सार बिस्वजित दैमारि आरो बेजों लोगोसे दङ जोङो लकेल EM दङ जोंहा रन्जित बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोङो BTCनि आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि एक्स आरो बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों गाबोननि समावहाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो दानिनो सोलिफुबाय थानाय बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बे गाबोननि सानसेनि हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा मोनायाव आरो हारिमु मोनाबिलि जोंहा दङ। बे जों माबाखौ थांखिखौ लानाय जादों आरो गाबोननि बेलायाव। गाबोननि समाव बाहागो लाफैनाय गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय रायजो राजाखौ बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनो थाखाय जों हारि धोरोम बासियालासिनो बयखौबो जों वेलकाम खालामगोन आरो खालामगासिनो दङ आरो खालामबाय थागोन गाबोनसिम। आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय बिथांमोनखौ बे आर'नाइ रिपर्टार्स आरो बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बे सालबारि बाथौ समाजनि खुंफुं आफादनि आफादगिरि हिसाबै आं दिनै नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय।